फैगौ माने एसेम्बलि इलेक्सन अर्थात बिधान सभायाव जों जे बिराद मोजाङै देरहागोन बेनो लक्षन 190 दा बे आरम्भ चिरां जिल्लायाव बे आरम्भ आरो गोबां जोंहा हाबबावनांगौ दङ दा जोङो दा दिनैहाय आरम्भ खालामबाय आरो बे हिसाबैनो जों लासै लासै जों लांसिगोन आरोखि नोंथांमोननि दैल'आ जिहेतु गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा हाबनायनि मोनसे खोथा चर्चा सोलिबाय थादों नोंथाङा मोननाय जादों दा बेखौ थाखाय लानाय गैया बिथांमोननि थाखाय दा जोंहा बेखौ जों नायगासिनो दं सालिजारिथ' खालामनांगोन ना फैबानो जे लागोन नङाना जोंहा नायनाङाबा एसे सालिजारि खालामनांगोन बे सालिजारि खालामनायनि उनावहाय जोङो सिन्था खालामगोन फैगौ बिसायख'थियाव सिडली समस्ति हिसाबै नोंथांनि नामा ओंखारदों दा दोलोआ जुदि नोंथांखौ जुदि दोलोआ होयो बिजाथि महरै नोंथाङा गेलेगोन ना खोथाया जाहैदों मा हाग्रामा सारा जेखौ होगोन जायखौ होगोन बे हिसाबै जागोन बोथोर फैग्रोथोंसै बोथोरा फैग्रोथोंसै